हेलो लोगोफोर गामियारि सोलोंसालियाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो इउटिउबखौ जेरै भिडिअखौ नायाबालासिनो जों बेकग्राउन्डआव बोरैहाय दामबाय थानो हागोन मेथाइफोरखौ जों बिनि सायाव सावरायगोन जों जेनेरेलि इउटिउब जि एप्स दङ बे एप्सआव जोङो बेकग्राउन्डआव जों दामनो हाया जों नायनि नाथाय जोङो बेखौ गुबुन मोनसे आइडिया बाहायनानै जों बेखौ बेकग्राउन्डआव दामबाय थागोन जायनि जाहोनाव जोंनि स्क्रिना सब समाय अन जायाबालासिनो बियो गाबबाय थागोन बिदिन्थि हिसाबै आङो मोनसे मेथाइ दामनि माबोला जाखो नोंनि जुलिया नैबेबायदि मोनसे गान दङमोन मोजांमोन बे गाना र' बबे मोनसेयामोनथाय एसे कनफिउजन जानानै दङ आंबो नै बेखौनो दामसै आं एसे भलिउमखौ खमायनि नैबेबायदि दा बेखौ आङो नैबे डट मोनसे जिथुनाखि हम बटन दङ बे हम बटनाव थुयोब्ला जों बियो माने मेथाइआ गाबनाया बन्द जायो फिन आरो बेखौ जोङो जेब्लासिम अन खालामनानै नैबिदि दामा अब्लासिम बियो गाबनाय नङा दा बिदि जुदि जायोब्ला जोङो मोनसे आइडियाखौ बाहायदोनि बे आइडियाया मा जागोन दाना फै जों दानिया बेखौ नायदोनि नैबे गुगोल क्रमआव थांदो गुगोल क्रमआव थांनानै जों गिबियावनो youtube.com नैबेखौ होनानै इन्टार दाबायखांनानै गोसोआव ला जोंना नैबे मोनथाम डट दङ एकदम खर'नि बे नैबे जराव नैबेखौ थुनानै जोङो जेब्लायबो नैबेखौ डेस्कटप साइड खालामनानै लानांगोन ओरैनो जेनेरेल सोरनाबा मा होनो मबाइलनि ब्राउजार हिसाबै थायो नैबेबायदि दा बेखौ जोङो नैबेवहाय डेस्कटप साइड होनानै लायोबा जोंहा सुबिदासिन जायो दा बिदि होखांनायनि उनाव जों बेवहाय सार्च खालामनोसै जिखुनु जाया जों मोनसेबाबो जायो जायखिजाया जोङो सार्च खालामना नायनोसै माबोला जाखो नोंनि जुलिया नैबिदि होबाय जोङो दायो जों बेखौ सार्च खालामगोन नैबेवहाय फैबाय नैबेबो नङाबा आरो बै मोनसेयाबोमोन जायखिजाया मोनसे आरो बेबो जायो जायखिजाया जों मोनसे बेखौ माबानो थाखायल' लानाय जादों नायनो थाखायल' बेवहाय जोङो बेनि माबाखौ जोङो एसे खम खालामना लागोन जों बेखौ जेब्लायबो गोसोआव लाखियो नैबे 480 दङ बेखौ जोङो खम खालामना लानो हायो नङाबा नोंना MB आ बारा खारगोन नैबे 480 नालाय बेखौ जोङो एकदम फिसायाव होना ला 144 पिक्सेलाव होना ला बयनिख्रुइ फिसासिन जागोन आरो गोबां खम MB खारगोन जों बिदि होनाय लोगो लोगो नैबे बिराद गिदिर जानानै दङ दा बेखौ आं ओरै खालामबाय बियो दसेनि थाखाय बन्द जागोन गाबबाय थाबाय थिगानो दं नै माब्लाबा माने बिदि गाबालासिनो सिरि जानानै थायो अब्ला जों नैबेखौ बोख्लायनानै जोङो बेवहाय माने बारहोनाय ओमफ्राय फावसायनाय ओमफ्राय आरो गाबहोनाय नैबिदि दामनाय बेबायदि जोङो मोनसे माने बटनफोर नुयो बेखौ इउज खालामनानै जोङो नैबिदि दामनो हाबाय आरो बेबायदिनो जोङो दामबाय थानो हागोन आरो जोङो स्क्रिनखौबो लक खालामनानैबो जों दामनो हाबाय बेखौ उइदाउट माने स्क्रिनखौ जोंखांहोआबालासिनो जों बेखौ दामबाय थानो हासिगोन आरो गोसोबायदि दा बेवहाय जोंहा माने बेटारिनिबो सेभ जाबाय आरो लोगोसे जोङो भिडिअखौ नायाबालासिनो जों बेखौ माने दामबाय थानो हाबाय आरो बियो मोनसे मोजां आदब जेरावनाखि जोङो मोनसे प्रिमियाम लायोबासो जों बेखौ इउटिउबाव जोङो बेबायदि दामनो हायो नाथाय जोङो बेखौ प्रिमियाम नङाबालासिनो जोङो ब्राउजारनि गेजेरजों जों बेखौ दामनो हायो आं आसा खालामदों नोंथांमोनहा बयबो बुजिबाय आरो बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंनानै सोलो लानो हागोन आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोसे लोगोफोरनोबो बे आइडियाखौ शेयार खालाम बेजों लोगोसे नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों।